Halo guys, आङो बोरमा नायहैनोसै दिनै जोंहा मादारा उनथिं दं हारसिंलाय दिनै लोगो थोगो गैया आङो बोरमा नायहैनोसै न'आव थानायाव रायजागासिनो बोरमा नायहैबासो इन्जयबो जागोन बोरमाजों गेलेनाबो फैनो हागोन माङाय साङाय ओइ हा खोनायाखैलै भिडिअ बिजि दं थांगासिनो ओइ गाइस बेखौनो मोनफैबाय आङो ओमफ्राय मानो ब्लार फैदों मिथिया बिथिं हाबलांनोसै दालमिया सिमेन्टजों आमुलजों सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ फायै फायै आङो बेयाव मोनफैबाय आंहा भाग्यआनो मोजां बे ससेयाव लोगो मोनबाय खासे दा दसे वेट खालामनोसै फैगासिनो बिथाङा थांगासिनो लोगोआ बेनो मिनिखायो एसे फार्स्ट टाइमाव आंबो बेया मिनिनो ओंखारोमोन दा इमान मिनिनो नायैनो भिडिअ बानायनांगौ मानो होनोबा एसे कमेडिबो जानांगौ भिडिअआव इन्जय जायो बिदि टाइमावलाय सोर फन हरनांगौ 6913 सोरांबो दसे कल हरबाय इथिं नुवा इखौनो दं भिडिअ नेटानो जाबाय बाल डिस्टार्ब कल खालामना होदो लोगो नांसै जेबो होनासै नङाबा आङो बिया रागा जोंदोंमोन होद साला ले कल खालामना होथ्रालै थाब थांनांगोन नङाबा रायजानोबो हागौ मादारदो गुवाहाटी सारियालिनि सानफाया गय बेफारि आगोलथिं नायदोलै गाइस बोरमाखौ नुहुरदोंमोन ओइथिं किन्तु जोंहानि बोरमाया माहा दं बेखौ आङो हमनो हायाखै गाइस जोंहानि बोरमाया बैथिं दङ बिथिं साइडआव गैया माने आङो दहाय भिडिअखौ जादों होननानै सानदोंमोन इमाय बुकिबाय ओरैनो भिडिअआ इन्टारेस्ट जायाखैनो भिडिअ स्टप जालांनो मानो होनोबा आंबो मिथिया मानो थाखाय जादों बेयाव माहाय प्रब्लेम जादों जानो हागौ नेटवर्क बोरमा दैसे गेलेबोगोन आङो आमाय जुमाय होननाया मस्त' बार बुगासिनो दुब्लिथिं हाबनोसै एबार दै मस्त' जाना दङ बार फैनायजों गोजांदों बारा गोजान गैला बोरमाया बैसागु बोथोरनि सोर बारा रंजाखो एसे कमेन्टआव खिन्थाहर आंथ' रंजानाय जायासै बालुखि फैदों मासे खावनो हानायबा जागौमोन नामा
Oh. Hai. Tunggu. Hai. Makan deh gede lugu. Makan deh gede. Foto kuncila. Foto kuncila. Ayo tunau. Tunggu. Malah lakar. Dosa dah. Bini bima mana? Bikini burnya sob zinghani. Sob kan dikanya. Uting masih dong. Manis sih dong uting. Ada iking dong masih. Mana? Cutku nih cutku. Cutku dong belum masih. Cutku mau kartu. Kalau aja cutku gua. Dia masih hasil honda ini. Ini. Sampai. Bye. Mulai honda. So guys, जोङो माने थांफिननोसै भिडिअ लालाबाबो जासिगोन मानो होनोब्ला बेखिनियावनो आङो भिडिअखौ एसे बाय बाय खालामनो सानबाय लाइक खालामना हो साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो मानो होनोब्ला आंनि दिलनि गोसोआ एसे गोजोननाय मोनो दे भिडिअखौ बाय बाय दिनैनि थाखाय इसिनियानो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन